खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि मोजां गाज्रि YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बे समाव नोंथांमोननो आङो फोरबो जिसुनि मोजांथार बाथ्राखौ गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनो थाखाय आखायाव लाबाय। बेयाव बेबायदि लिरदों, बोसोन बिजाब 6 बालाब 16निफ्राय 19 सिरिसिम। बेयाव बेबायदि बुंदों, बे 7 बिसयफोरखौ इसोरा सैनो हाया। दुगा, सोलिनाय, दाय गैयै मानसिफोरखौ नासयनाय, हामै खायदा खालामनायफोर, इनाय मावनाय, नंखाय साखि गसंनाय, गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोनाय। आरो खनसेबाव लोगोफोर, बे 7 बिसयफोरखौ फोरबुआ सैनो हाया। दुगा, सोलिनाय, दाय गैयै मानसिफोरखौ नासयनाय, हामै खायदा खालामनायफोर, इनाय मावनाय, नंखाय साखि गसंनाय, गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोनाय। हामबायसै लोगोफोर, बे समावहाय आं आसा खालामदों नोंथांमोना बे गोथार बाइबेलनि बाथ्राखौ खोनासंनानै माबा मोनसे जिउआवहाय मोनदेरबाय होननानै फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरबाय। आरो बेजों लोगोसे खावलायदों, नोंथाङा जुदि आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, जेन' नोंथाङा गोदान आंनि बे भिडिअखौ बा इसोरनि गोथार बाथ्राखौ सानफ्रामबो खोनानो मोननायफोरबादि साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनाव क्लिक खालामनानै लागोन होननानै मिजिंथिबाय। हामबायसै लोगोफोर, एसेनोसै।